बेसेबांसो न'खरनो राननाय जादों बे लकडाउननि समाव? आदसा जोङो जोंनि जे भुयापारा रेन्जनि सिङाव गोलैनाय जिखिनि गामि दङ नैबे हाग्रा जिंनि जिखिनि गामि जों गासै 10टा गामि बासिनानै लादों। गिबियावनो गोथैबारि, लाहुरिपारा, मदनगुरि, बामोनखाल, भुयापारा, करेबारि आरो एखि मा होनो खुस्रातारि आरो 2 नं माज्राबारि, बरगाव आरो दंफार बेखिनि 10टा गामिनिफ्राय जोङो मोनसे गामिनिफ्राय जों 10टा माने फेमिलि पुर फेमिलिखौ गैयै न'खरखौ जों बासिनानै लादों आरो माने 100टा न'खर गासै। बे रायजो जानायफोरा माबायदि सोलिना दङ? नै जोंनि जिखिनि मानास सेरनि जिखिनि गामिफोर नोंथाङाथ' मिथिखागौ जोबोद गोरिब न'खर दङ। बेखायनो बिथांमोना बे लकडाउननि समाव जोबोद खस्थ' जादों। जों बेखौ नोजोर होनानै जोंनि भुयापारा रेन्जनि जिखिनि स्टाफ आरो बेजों जोंनि भुयापारा रेन्जनि NGO भुयापारा NGO बिथांमोनजों जों जयै लोगो नांनानै जों दिनैनि जिखिनि गोरिबफोरनो अनसुंथाइ होनाय बेखिनिखौ जोङो खामानिखौ मावदों जमा। बेसेबांसो न'खरनो होनाय जादों नोंथांमोना? जों गासै 100टा न'खरनो होनाय जादों, 100 फेमिलिनो होनाय जादों। लकडाउननि समाव रायजोफोरनिसिम माबा मोनसे मेसेज हरगोन नामा? आदसा दा जिखिनि लांनो फैदों बा जिखिनि लिस्टआव थानायफोर फैनायफोरा जों बिथांमोनखौ बुजायनानै हरदों नैबे लकडाउना मानो होनो गोनां जाखो, कर'ना भाइरासआ मा जों बेखौ फारसेनिफ्राय जों बुजायनानै होदों। जिहेतु बिथांमोना बांसिनानो लेखा रोङि जाम्बा जाम्बिफोर जों खोब मोजांहाय बुजायनानै हरदों। जेब्लाबो माने ससियेल डिसटेन्स जायखौ जोङो बुङो माने गोजान थानाय जों बेफोरखौ मोजां बुजायनानै होदों। बेनिफ्राय खुगायाव जे मास्क लानांगौ जों बेफोरखौ मोजां बुजायना होदों। आखाइखौ जे जों खनले सुनांगौ सेनिटाइजारजों बा साबोनजों जों बेफोरखौ खोब मोजाङै बुजायनानै होदों। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा लकडाउन खालामनायखौ बेसेबां मानिदोंबा मानि फोरमायगोन नामा? बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बांसिनानो एक्सुवेलि जों जिखिनि नुदों गोबाङानो मानिदों, मानियाखै नङा। गोबाङानो लकडाउनखौ लानानै जिथु खामानि दामानि गैला, मावनाय दांनाय गैला, बेखौ लानानै जोङो दिनै स्टाफ बिथांमोना एसे फैसा खांदों, जोंबो NGOनिफ्राय एसे खांलायनानै होनानै ओमफ्राय मैगं स्क्वास मैगं सेरसे बेबायदिनो मोनसे पेकेट खालामनानै जोङो 100टा न'खरनो जोङो दिनै राननाय हाबाफारि लादों। लकडाउननि समाव कर'ना भाइरासनि सायाव माबा मोनसे रायजोफोरनिसिम मेसेज हरगोन? रायजोफोरनिसिम बेनो मेसेजआ, जोंहाथ' बुंनांगौ जेबो गोदान खोथा गैला। खारन कर'ना भाइरास जानाया दिनै 21 दिन जानो हमबाय जोंनाव लकडाउना। बेखौ आं सानो गासै रायजो राजाफ्रा मिथिजोबगौ। खिन्थु रायजो राजाखौ आं मोनसेल' खावलायनो लुबैयो जे सरकारनिफ्राय बा जोंनि जिथु हेल्थ डिपार्टमेन्ट, पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय जिखिनि रायजो राजाखौ खावलायदों ससियेल डिस्टेन्सिं, मानसिजों मानसि गोजानै थालायनाय आरो सब समाय न'निफ्राय एसे बाहेराव ओंखारोब्ला खुगायाव मास्क गाननाय आरो नोङो माबा मोनसे जिनिस जानायनि सिगां आखाइ सुनाय, सेनिटाइजार इउज खालामनाय, बेखिनिखौ जोङो रायजोफोरखौ जों खावलायदों आरो रायजोफोरा अलरेडि मिथिगौ। बेखौ जोङो जुदि जानानै दंमोन दिनै जोंहा जानाय लोंनाय जोंदि आलु होदो, दालि होदो, थाव संख्रि होदो, जों बेखौनो बेसेबांबा हगाय होननानै जोङो साननानै लादो। आरो जुदि मालाबा जुदि जोङो इफोरबायदि खैफोद आफोदाव गोलैबा जाहाथे जोंखौ माने अनहरथो नाहरथो, बेखिनिखौनो आं गोसो गोरबो माबे गामि नोंथांमोना दिनै भुयापारा रेन्ज? आदसा भुयापारा रेन्ज अफिसा जे मोननैसो बुस्थु होदों दा बे माबा मुहुर्तआव बाजार गैयियाव जों खरस खालामनो हायैनि थाखाय, ओमफ्राय बिनि थाखायनो बिसोर जि जों बायनो हायै बुस्थुखौ रानना होदों नालाय जों बेखौनो गोजोननाय मोनदों आरो। नोंथांमोना माबायदि सोलिना दंमोन बे लकडाउन समाव? जों बेयावथ' जानाय लोंनायाव बे बाजार खुजारा बन्द' नालाय जों एख' बायनाबो मोनजाया रखम हाग्रा बंग्रायै बायदिसिना मैगं थाइगंखौनो बुथुमना जादो, बेनो आरो। लकडाउनखौ बन्द' खालामनाय कर'ना भाइरासनि माबाखौ बेसेबां मानिदोंना मानियाखै बेनि सायाव फोरमायगोन नामा? जोंथ' रायजोफोरा जिबायदि बुंदों बेबायदिनो मानिना दं। दा सक बाजारफोराव थांबाबो खुगा खाथेना थांनो होदो आरो ओंखारनाङा होननायावबो ओंखाराखै। बायसान्स मालाबा बबावबा माबा मोनसे दरखाराव थांदोंबा खुगा खाथेना थांदो, बिनि आरो।